बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै 33थि थैनाय सान एबा रुंसारि सान आरो गिबियावनो बड'फानि सोरगोआरि जिउमानि अराय आलो गोजोननि थाखाय आङो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। दिनैनि सानाव 1990 मायथाइनि बे 1 मेआव अबथिराय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै थानाय समाव आरो लोगोसे बड'लेण्ड आलादा रायजो दाबिखौ लानानै सोमावसारबाय थानाय समाव बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारिनि राजखान्थियारि जि मोन्थाय बे आलादा रायजोनि दाबिखौ लानानै जेब्ला मैखोमै सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जायो, बै समावनो अबथिराय 34 बोसोर बैसोआवनो बिथाङा देहायारि नोरजिया आरो गाज्रि बेमाराव गोलैनानै जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जायो। आरो बे दिनैनि साना बर' माहारिनि थाखाय 1990 मायथाइनि बे बोसोराव 1 मेआ दुखुनि सान, जोंनि बयनिख्रुइबो माने खोमसिनि सान आरो गोसोम जोमैया बे समाव साग्लोबसारदोंमोन आरो बयबो बर' फिसायानो मोदैयाव मेगनाव मोदै लानानै जोङो गाबदोंमोन आरो बे सानखौ जों मालाबाबो बावगारनो हाया। दा बेखायनो जोङो दिनैनि साना जेब्लानो जोंनि गेजेराव फैयो, जोंनि गोसोआव दुखु, जोंनि गोसोआव माखासे दाहा आरो मेगनाव आरो गोसोआव मेलेमाव बायदिसिना साननायफ्रा जाखांफैयो जे बड'फाया थाबावनायमोनब्ला आरो गोलाव सम बिथाङा माहारिनि थाखाय खामानि मावनायमोनब्ला बिथाङा आरोबाव हारिनि थाखाय हारिखौ जेब्ला लानानै जि सिमां नुदों बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो हागौमोन। नाथाय बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। थेवबो बड'फानि दिनैनि साना खौसेथिनि सान, बर' हारिनि दिनैनि साना बर' हारिनि गोग्गानाय आरो थामोन्थानि सान। दिनैनि साना बर' हारिनि थाखाय जांख्रिखांनायाव देरहासारनायनि मोनसे सान आरो बेखायनो दिनै बड'फानि बे आलादा रायजोनि बड'लेण्डनि जि आन्दलन बा मोनसे सोमावसारनाय, बे मोनसे रेभलिउसननि गेजेरजों दिनै जोङो BSc गोरोबथा, BTC गोरोबथा आरो BTR गोरोबथा जों मोनथाम गोरोबथा मोननो हाबाय। आरो बे गोरोबथायाव गुबुन गुबुन जोंहा हाथियार लानानै सोमावसारग्रा बिथांमोननिबो कन्ट्रिबिउसन मेजर रल दङ, इनिसियेटिभ दङ। नाथाय बड'फानि जि मोनसे सिमांमोन, बे सिमांजोंनो दिनै जोङो ज'है बर' हारियानो गुबुन गुबुन लामाजों सोमावसारनानैब्लाबो जों मोगथाङाव दिनै बे थासारियाव मोनफैबाय। दा बेखायनो जोङो दिनैनि समाव बड'फाया जोंनि गेजेराव गैलिया। बड'फाया मोदोमै मोखाङै महरै थै मोदोमै जोंनि गेजेराव गैलिया। नाथाय बड'फाया मोनसे बाथ्रा बुंनानै गालांदों जे आं थैनोसैयाव आंहा दुखु गैया, नाथाय आं थैनायजों आंनि सान्थौ सानस्रिया जुदि थैफालाङोब्ला आंहा बेयाव बांसिन दुखु थागोन। दा बड'फानि जि सान्थौ सानस्रि बिनि सिमांमोन, बे आद्रा सिमांखौ जों मोगथाङाव जाफुंहोनांगोन। आरो बेखायनो बिथांनि जे आलादा रायजोनि जि सिमां, बेखौ दिनैनि तारिखाव गणतान्त्रिक आरो राजनैतिक आरो ससियेल मबिलाइजेसननि गेजेरजों माब्रै जोङो सानसे बेलासे जोङो जाफुंसार होनो हायो, बिनि थाखाय जोङो सिस्टेमेटिकलि हाबा मावलांनांगोन गासैबो लेभेलाव। आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि बिथांनि सिमांमोन, बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि, साफ्रोमबो बिबानगिरि, साफ्रोमबो केडार्सआ दिनै हाबा मावगासिनो दङ। दा बेखायनो सानसे बेलासे बिथांनि जि गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां, बे मोगथाङाव जाफुंसारगोन। गुबुन मोनसेथिं गोग्लैसोनाय हारि माहारिखौ बिथाङा एखे लोगो थांना थानाय बा बोखांनायनि बाथ्रा बुंदोंमोन, जायनि थाखाय लिभ एन्ड लेट लिभ, थां आरो थांनानै थानो हो। दा बेखायनो गोग्लैसोनाय जोंनि ओनसोलाव थानाय हारि माहारिखौबो जोङो एखे समानै लांफानानै जौगाहोनायनि थाखाय जोङो सिमां नुदों। दा बेखायनो बड'फाया जोंनि गेजेराव गैलिया, नाथाय बड'फाया जोंनि गोसो गोरबो मेलेमाव गोथां जानानै दङ। आरो बिथांनि जि सिमां, बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोयोब्ला बड'फाजोंनो बुहुमाव बर' हारिया दिनै सिनायजाबाय, बिथांनि सोमावसारनायजों सिनायजाबाय। आरो बड'फानि आदर्श आरो माने नितिखौ लानानै जेब्लासिम जों हाबा मावलांगोन, बर' हारिया बांसिनै मजबुत आरो गोजोर जागोन, आं बेखौनो बिसास खालायो। आरो साफ्रोमबो बर' फिसाखौ बड'फानि जोनोम सान आरो थैनाय सानाव जों जिखि प्लेटफर्माव थाया मानो, बेयाव रुलिं आरो अपोजिसनानो था बा नोङो गावस्रा गावस्रि जि अबस्थायावनो दिनै बर' हारिया जिखि लेभेलाव गैया मानो, जों खौसेयै बड'फानि आदर्शखौ मावफुंनायाव जों आगान सुरनांगोन। आरो बेनो इउनिटिनि मोनसे प्लेटफर्म होननानै आं सानो। आरो सोमावसारनायनि समावबो जि गावस्रा गावस्रिमोन, बेखौ बड'फाया फाइनेलि ज' खालामनानै हाबा मावलांनो थाखाय बयखौबो आपिल खालामदों आरो बे दिनै साक्सेसबो जाफैदों।
आं बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों।